खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दा बोराया दिनै आंनि खानाय स्ट्रेट खालामोनो ने माख्रै फार्स्ट इनो सिनना होदो खानायखौ बेनिफ्राय आरो नैथिंबो गं मोननै नैबो गं मानि गं इयो आया ओइ बुस्थाबदो मारैबा जजोबबाय बिथोरलि रै इखो बाय बन्द' खालामबाय था दसे ना खानायखौबो आङो न'आवनो सिनबाय कालारखौबो आङो न'आवनो खालामबाय बेनिफ्राय आरो नै गं मोननैखौबो आङो न'आवनो सिनबाय बाट पार्लारनि बायदि जाया आरो ना थेवबो मोजां आरो जों दा हाबा जानाय हिनजावालाय आरो एसे मोजांबो नाङा न' जे माने एसे जानोबा नैबे दामग्राफोरा जाहाथे बाय नुबाथाय एसे मोजां मोनबाय थानाय आरो जेमान खामाबाबो दामग्रा नङा आरो जायनि गोसोआ गोदान गारि लानो लुगैयोना बे लाखागोन थाखा फैसा थाबाथाय बायखागोन बिनाव जायना थाखा फैसा गैया बेथ' गारि सालायनो हायाना थ' बिदि आरो बाथ्राया बेखायनो बुंदो थाखा दङबाबो आरो गोदान गारि लाबायाबा सोरहा लस जागोन गावनो लस जाबाय सेकेन्ड हेन्ड फानबाथाय दामखौ खम मोनगोन हर टाइम माने हर एनी टाइम नों खालि गारिनिल' उदाहरन होबाय थायो नों थारमाने नामा नोंनो तारमाने नांगौ गारि नामा ना समझने वालों के लिए इशारा ही काफी है और जो समझता नहीं है उसको तो क्या बोलेंगे पहले ही आके ना खाम ले बेने खानाय खामले जुगोन बाय इखो बन्द' खालामना लाथ' इसिनिखौनो होआथ' सुपार हिट नैलै माबायदि नांदो रायजोफोर रोंगो आंबो एसे रोंगो आगला इयो सेंग्रा टाइमाव बिराद सथ्रामोन इ गावनो स्ट्रेट खालामदो खानायखौ दा खिन्थु दा आंखौ खालामनो होआ इयो इनि खानाया सेंग्रा टाइमाव माबोरैमोन हाबा जायैनि टाइमाव माने साख्रि मोननाय टाइमाव होमबानिया इनि खानाया तेरेनामनि बायदिमोन ओरै गोलावमोन ओरै एकदम भेब्लाखामोन आरो एखेबारे खावलाय सोलाव नोरै मम फबनो दासो थब्लाब्ला एन्जर बायदि ना थ्रा जानाय नोङो मानसिया लोङालासिनो इसिनि हामबाय नै गाव हामदोंमोन एकदम फांफुं खालामना लादोंमोन गाव हामनायाथ' माबायदि जादोंमोन आंसो खालामना होबाय दा रोंमारदो दं नोङो एकदम माबाहै जामारदो डिफरेन्ट नाय नैथिंनि आरो इथिंनि डिफरेन्ट आंनि आरो मा मिथिगोना मानसिफोरा आंखौ बयबो कमेन्ट खालामगासिनोमोन खानाय गसोदो होननानै खानाया आंनाबो गदो बिराद गदो आरो हिनजाव मानसिफोरना ना खेबसे प्रेगनेन्सिनि उनाव ना खानाया बिराद गखायो खिन्थु गबाबो आंनिया बिराद ओंखारदो आरो खानाया एकदम बिराद ओंखारदो माने अखयज' मोनबाय आरो आं खानाय ओंखारनायहाय ओरै ओंखारना थायो खानाय खाथुमबाबो थावखौ लानानैसो आं ओरै खालामना दोननांगो एकदम अखारनो हायो आरो नैखिनावबो जि ओंखारदो नैला नैफोर फिसा बिराद ओंखारदो खानाय बिउटिबो खालामनांबा बिसिनि गुदुंखायथ' माबादो खानाया खामदो मोनबा खामाखै आयौ जि अखरायाथारलै मानसियानोसन ओइनो आरे क्लाब दालायबाय बिउटि पार्लार सोर मालिकआ सोर आंसो ना आंसो खालामगोन ना नों सोर खालामगोन रोंमारगो तारमोन न लासै बरे ड्यूटी भी करो और बीबी बोबाय शाबाश बेटा फ्रियावनो जुदि खानाय स्ट्रेट खालामजानोबा आंदो फैनो हायो एसे नायनानै गाज्रि नांदोबा फायाबाबो जागोन नायनानै जुदि एसे थिक थाक नांदोबा फ्रियावनो सोरबाफोर जुदि ट्रायो इसो फ्रि होनाय माने फैसा लानोसो आरोनि सोरबाफोर फ्रियावनो स्ट्रेट खालामजानोबा मानिना नंखाया पार्लाराव थांनानै 8,000 होनानै खानाय स्ट्रेट खालामस्लाय न'नो खाम आरो बारायफोरा गावनि हिनजावनि खानायखौ बिदि स्ट्रेट खालामनाबा फैसाफोरा बाहाय बासिलांगोन जितना खालि फ्रि रेस्ट न' ओरैनो थाबाय थायो ओरैनो जनानै फेसबुकआव सोरनिबा फट' नायना लाइक खालामस्लाय बा सोरखौबा मेसेज हरस्लाय गेजेर बाय हेल्प खालामना होबा बुरिया बाय अनगोन बारा नङा होमबा अनलायनायफोरा बारिगोन नों बन्द' खालामनानै अट'मेटिक गावनो बन्द' जादों दोन रेहान नारनाहर अट'मेटिक बन्द' जायो गाव जानाया अबे एखो लाग्रो ओरै खामनानै लाग्रोनांगो ओरै अरे यार मुझे पता है मैं तो देख रहा हूं माबा मा ना बुङो इखो नेचुरेल ना सबसे बेस्ट बाट मालाबा आरो गोसो जायोना जेने हाबाफोराव थांबा आरो दा बेखौ आंनि बारान्दा सिनाया खामफ्ल'जोबो खालि सिगांनिखौल' उनथिंखौथ' नाङा
मानो उनथिंनिखौलाय मानो नाङाखाय उनथिं नाङाबालाय मारै जानो खानाय स्ट्रेट खालामबा कम से कम 4 घन्टा 5 घन्टा लायो आङो आधा घन्टायावनो 4 घन्टा लाया माथो नोमायाबो खिथादलाबायदो 1 घन्टायावनो जायो र' खिन्थु खानायनि भलिउमनिल' बाथ्रा आरो स्ट्रेट खालामनो बिसोर मिथिगोन स्ट्रेट खालामबा बेसेबां टाइम लायो 4 घन्टा 5 घन्टा नों खानाया जि गबायो आं आधा घन्टायावनो स्ट्रेट खालामनो हायो सोरबाफोर जुदि उइलिं दोङोबा फ्रियावनो खानाय स्ट्रेट खालामनो थ' आंबो कन्टेक्ट खालामनो हायो फ्रियावनो खानाय स्ट्रेट जागोन नाय बुरैनिखौ जानि बुरैनि खेबसे नायना लाग्रोनैया मा क्रकरि आइटेम्सफोर नांगो आं मिथियो थ' बे हिसाबै फोनबाय आङो फोननानै खालामना होबाय जिरे बहुत क्या बुङो बाङाय क्या फ्रियावनो खानाय स्ट्रेट जागोन नों आंनि खानायनि कालारखौ माबोरै नांदो आंनि लान्जायखौ दिनांदों एक्ट्रेसफोरा लासोरसन मालाय बेबायदि बिसिनि बाङायल' लाना होनदोंलै नोंखौ आङो बुद्दोंबाय दा आरो माबा नुद' रायजोफोर जायफोरा स्ट्रेट खालामजानानै बिजो बुलावबो खालामनो नङा फ्रिनि खामानिफोरा बाय बिदिनो जाखायो बाय फैसा लाबाथाय माने बाय फैसा लाबाथायथ' बाय सिनसियार खालामनांगोन नङा होमबा थ' बाय सिनसियार खालामनो थांगोन आरो थेवबो बुङाखै आं फैसा लागोन होननानै फ्रियावनो खालामनो हागोन गावनि न'आव खानाय स्ट्रेट खालामबाय थानाय हिन्जावखौ नायनानै बिमा बिफाखौ दाबागोन बिमा बिफाखौ नाय बिमा बिफानि बलावसो जों दिनै बे जायगायाव दङ नङा होमबा थ' आइ आफामोननि आशीर्वादावसो मम्मी पापा के आशीर्वाद में हम इस जगह पे खड़ा है इसलिए मम्मी पापा को कभी भूलना नहीं उनको इज्जत करो जितना इज्जत करेगा उतना लाइफ में सक्सेसफुल हो पाओगे तो हमेशा बीवी के पीछे मत पड़ा रहो उसके हेयर स्ट्रेट मत करते रहो बीवी को भी ख्याल रखो अपना मम्मी पापा को भी माता पिता सबको घर में जितना परिवार है सबको भी ख्याल रखो यो हनी सिंह तो बिराद मोजां रोंदों पार्लारनि मालिका आंनिया लाग्रा पकेटबो गैया जाबाय बेनि उनाव पार्लारनिया नैयाव खानायाव बेन लगायना लागासिनो खानजौखौ बिदि सोना लायो बेनि उनाव नैफोरखौ लटकायना लानो हायो थ' आंनि जेबो गैया बे गारनाय खानायखौ बाय बुरिया दिनै बोदों जाबाय आरो थोड़ा इसको लगा झटका बाल में बिराद बोबाय आरो इयो कम से कम 30 दालसो बसबायबो आज दुश्मनी हुआ था सुबह सुबह मुझे डरता था ये सुबह सुबह नों माबा रायजाया आंदो बुङो माने नों खदाय रायजायो आज मुझे मौका मिला दिनै आं मौका मोनबाय खानायखौ एसे बोफ्लानानै होबाय एकदम टाइट सिमनाय मोनसे थोड़ा सा खींच के ना खींच दिया लगा इसको झटका तो कभी कभी बीवी से अपने बीवी से दुश्मनी निकलना है तो स्ट्रिक करो ऐसे पकड़ ऐसे खींचो ऐसे पकड़ के जोर से खींचो पता भी नहीं चलेगा पलट जाएगा ना आगे खाना कौन बनाएगा बीवी बनाएगा ना उसका बना हुआ हाथों का खाना हम ही खाएंगे ना तो खाएगा किसको होगा पहले बनाने वाला को नहीं होगा पहले टेस्ट करने वाला आज चिकन बने पहले खा लेते खाएगा तुरंत हो जाएगा रायजोफोर जोंना खानाय स्ट्रेट खालामनाया जाबाय ओमफ्राय आरो जोंहा दिवालीनि दिनै पुरा डेक'रेसनाबो जाखाजोबखाबाय दा मोनानायनिल' देरि मोनाबानो जोंहा दा एकदम पुरा धमाकाजो नोंथांमोना जोंहानि दिवाली ब्लगखौबो नुनो मोनगोन बिराद इन्टारेस्टिं जागोन बिराद मोजां जागोन नोंथांमोना जोंहानि दिवाली ब्लगखौ नायनो बावगारनाङा बयबो दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आसा खालामो नोंथांमोना नायना मोजां मोनदों हैप्पी दिवाली हैप्पी दिवाली खानाय बेसां गदों नै खानायखौ बेसे बसबाय आं थोरि बसदो गावनि खानायानो पावार गैया आंसो बसबायनो नायले खानायखौ माबायदि खमबायदों बोदों नानै बसदो नायगो गावनो बोदोंनासो बसदो जालायबाय यार बाल में दम नहीं है और मैं तोरा बोल रहा कैसे कैसे बोलते कैसन है यार जी लो